आयौ आगैमोन ससियेल मिडियायाव गोसोम गोसोम ड्रेस गाननाय दावराइफोरजों आखाइ हमलायनाय भिडिअ लालायनाय आं नुनानै जावलाय जाबाय आगैमोन खर' गाज्रि जाबाय मा खालामनो आगैमोन गैया दुनिया मोनसे खौसेयादो नो मामलेट नो 100 बाय बाय गुवाहाटीयाव थाहैगोन गय हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय मिथिखागौ ना आगैमोन मा जायो बेखौथ' बुजिखागौ ना निर्बाजन बुंना फैगोन आगैमोन गुवाहाटीयाव आगैमोन बाय बाय ट्रा ट्रा